सासे एमएलए आ खालि स्किम राननायल' नङा सुख दुगाव मानसिफोरजों लोगो लानाय दाख्लै हमनानै लांजादों मानसिफोर जेलाव नायदां धुब्रियाव बे एमएलए नि खामानि सोरबा लांजादों गुवाहाटियाव नायदां मानसिफोरना केस दं बिसोरखौ आं सहाय खालामगासिनो दं दाख्लै सासे मानसिया बे अफ्रि होननाया नायदा अफ्रिनि माबाखौ बिराद बक्सि जोंनि इउपिपिएल खौ नङा होमबा इउटिउबार गैया सासे खिन्थु इउपिपिएल आव सासे मानसिया बिराद मोजां दंलै लरेन्स सारा होनदों बे आंनि केसआवबो फैसा हरो एनडिपि नि केसफ्रावबो फैसा हरमारो आं माने आं बास बिसार खालामा बिसोरबो आन्दलन खालामदोंमोनथ' बैयाव दं साराय होननाय हबावहाय जर्दानपुरनि फाग्ला फाग्ला होनलाबायो आंनाव थांगासिनो बेना केसआ डिमापुराव मास मोनफ्रामावबो आं बेनो 15,000 हरनानै थांलाय फैलाय हजोंहाय आर डिमापुरनि बर' मानसिखौ आं बहननानै बे आंनि समस्थिनि मानसिलै बेखौ हेल्प खालामबो होनहरबावो सानसेखालि फायखाना लुनो बिदों आरो नोंनो आं 15,000 मासाव हरनांगौ आरो बबेनिफ्राय आं नोंनो बिदि लुनो हरनांगौ ओइ दिननिफ्राय नै माबा बखिलाबायनाय बिदि मानसि थायो आंना बास बिसार गैया जायफोर गोदो आन्दलनाव दङमोन बे आंनि पार्टियाव सोरबा दं सोरबा गैया आंनावबो अननाय दं आंबो गोदो बिराद गोलाव एबसु मावबोबाय बिसोरबो आन्दलन खालामबाय बिसोराबो केस दङ आं हरो सहाय खालामो बुरजा फैसा हरनो हाया आंनाव खिन्थु आङो थोजासे नङाबाबो सोरनोबा 10,000 15,000 हरनानै उकिलनो हैनांगौ केस मोनसे जाबा 5,000 नोंसोर गारि थांलाय फैलाय सानसे थाहैनांगौ बेबायदि आं फैसा थैसा हरनानै सहाय खालामो दाख्लै बे अफ्रियाव बुंदों लरेन्स सारा थिगैनो दङ बेबा इउपिपिएल आव होनलायलायदों आं खालामो जेसे हायो सहाय खालामनो नाजादों मानोना बेनो सासे एमएलए सप्तायाव खनसे लोगो लायोबा जायाबानो जाबायना इसिबां लोगो मानसिखौ न'आव थांजानो बायोबा मानसिफोरजों लोगो लानो बायोबा मानो नांगौ एमएलए खौलाय एमएलए आ मा जेखौ रायजोफ्रा बिनो हाया जेखौ रायजोफ्रा बुंहैनो हाया जेखौ रायजोफ्रा मोनहासवा बे रायजोनि जानानै बुंग्रायासो एमएलए नंगौना नङा नोंसोर लागोआव दालां नांगौ नोंसोर बिराद दरखास्त हैबाय डिसिनाव बबेबा अफिसारनाव खबरानो लायाखै एमएलए होनबासो मोनगोन ना दालाय मोनबाय नङा होमबा बेबायदि पाटगाव हायार सेकेन्डारि जाबाय स्कुल नांगौलै बिल्डिं दालाय बिल्डिं लुगासिनो दं हाथानसै जाहारबारियाव लुगासिनो दङ बिसमुरियाव लुगासिनो दं आं फरायनाय गौराङाव लुगासिनो दं सालाकाथिया गोदान हाबाय बिसोरनोबो गंसे हरदां बेबायदि मेला स्कुलफ्रा जागासिनो दङ जेरावबो हस्टेल जागासिनो दङ स्कुलाव धरती आवा ग्राम उत्कर्ष अभियान होननानै सेन्ट्रेलनिफ्राय एसटिफोर थानाय जायगायाव हस्टेल हरो दा आंनि समस्थियाव 7टा स्कुलाव हस्टेल जागासिनो दं हौवासाफोर थाग्रा 50 जन हिन्जावसाफोर थाग्रा 50 जन बिदि 7टा स्कुलाव जागासिनो दं मेला खामानि आं बुंजोबनानै समय नस्थ' खालाम गोसो गैया जों नै बारग' गावबुरा दानि गावबुराया मोजाङै बुंलांबाय सारा जों लागोआव हेल्प खालामबाय गंसे बिनायाव गंनै दालां मोनबाय आं ओंखायनो सानदों